खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 6 जानुवारि 2022 बृहस्पतिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो देरहासार जानो हागोन, गोजोन आरो गाहाम थासारि मोननो हागोन, मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, बयनिफ्रायबो मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो, गोबां धोन आरजिनो हागोन, मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन, आयाबो बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, बहाबा थांनांगौब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो बयनिफ्रायबो मोजां खौरां मोननोबो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ, जेरावबो सांग्रां जानो रोंगोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, गोबां धोन आरजिनो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोननो हागोन, देहाया मोजाङैनो थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो आरो मोजाङैनो मावफुंलांनो हागोन, लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन, गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो देरहासार जानो हागोन, गोबां बिथिङाव जाफुंसारगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, गोबां धोन आरजिनोबो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, आयाबो बांगोन, न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोलैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागौ, गोसोनि साननायफोरा नाथाय टेबारनांगोन, गोसोआव नेगेटिभ साननायबो फैगोन, मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन, गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन, रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन, समाजाव मान मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खालाबो जानो हागौ, सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, समाजाव लोगो लेवा बांगोन, बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन, गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, मावनो हानाय खामानिखौबो थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन आरो मोजां खौरां मोननो हागौ, बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, मोननो गोनांखौ मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन, न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिमा बिफानि बोरबो मोनगोन, समाजाव मान मोनगोन,
गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन, देहायाबो मोजाङैनो थागोन, गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोजोननि आंखाल जानो हागौ, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा, गियाननि आंखाल जागोन, सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन, सांग्रां जानाया गाहाम, रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो, देहाया दिनै मोजाङै थागोन, गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ, न'खराव बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, गोबां खामानियाव मुखुब थागोन, सोरजोंबा रायखुमा जानो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ, गुबुननि थाखाय गोबां खहा जानांनोबो हागौ, लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जागोन। तुला राशि गिबि हांखो र थ। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, समाजाव गोबां मान मोनगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन, गोदान थांखि लानो रोंगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, समाजाव लोगो लेवा बांगोन, सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनो हागौ, गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ, गुबुननिफ्राय हेफाजाब लानांगोन, गोसोनि साननायफ्रा नाथाय अब्लाबो जाफुंगोन, गोसोनि बोलोआबो बांगोन, समाजाव मान मोनगोन, न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, बेफार फालांगियाव बारा मोजां नङा, गोबां खहा जानांनोबो हागौ, गुबुननि हेफाजाब मोननो हागौ, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन, लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोग्गो साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, समाजावबो मान मोनगोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, गोसोनि साननाया देबारनांगोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो नाजायोब्लाबो मावफुंनो गोब्राब जागोन, रांखावरियाव मोजां, आयआ बांगोन, मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, न'खराव बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन, बिमा बिफानि बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर
आला खाला जागोन नाथाय अब्लाबो गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ समाजाव गोबां मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि बोर मोनगोन आरो बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु फैनो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। मीन राशि गिबि हांखो द स दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन नाथाय अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननोबो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।